हेलौ लोगोफोर खुलुमबाय नायगिरि नोंथांमोनखौ गासैखौबो डिजिटेल आपडेट एप्लिकेशनाव फिन खेबसेबाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर दा लेटेस्ट आपडेट्स लोगोफोर नोंथांमोननि एलपि इउपि टेट टिचार्सफोरनि थाखाय जोंहा डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जानो थांगासिनो दङ लोगोफोर दा जोङो बे भिडिअनि गेजेरजों सावरायनो सानदों जों लोगोफोर फंनैसोब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ नायनायजों लोगोसे नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोबानो जाबाय लोगोफोर गिबियावनो आंनिफ्राय नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो खावलायहरनाय जाग्रोबाय लोगोफोर दायो नोंथांमोना नायगासिनो दं लोगोफोर डिजिटेल आपडेट इउटिउब चेनेलखौहाय दा जोङो मा जोंहा गोदानैहाय नटिस ओंखारदों बिटिसि टेट बे डकुमेन्ट्स भेरिफिकेसननि दा बिनि सायाव जोङो सावरायगोन लोगोफोर जोङो दा अफिसियेल साइटआव दंफैखायो दा बेनिफ्राय नोंथांमोनाहाय बे नटिसखौ नायगोन दे लोगोफोर जोङो नोंथांमोना बेनिखायनो भिडिअखौ स्किप खालामजासे नायलांबाय थाबानो जाबाय फारसेनिफ्राय जोबनायसिम फारि फारियै दा जोंहा बेवहाय खालिबोल लोगोफोर नटिसआ बे ओंखारना फैग्रोदों जोंहा एलपि स्कुल्स एसिस्टेन्ट टिचार्सनि थाखायल' बे लोगोफोर दै दा जोंहा इउपि स्कुल्सनिया ओंखारथ'वाखै दा आसा खालामनो हायो जोङो नैबे एलपि स्कुल्सनि एसिस्टेन्ट टिचार्सनि टेटनि जोंहा डकुमेन्ट्स भेरिफिकेसनाहाय बेयो जाखाङोब्ला नोंथांमोना इउपि लेभेलनिखौ नोंथांमोना मोननो हागौ होननानै जोङो आसाखौ खालामनो हायो दे लोगोफोर दा जोङो गुवारैहाय बिनि अफिसियेल नटिसखौहाय नायग्रोनोसै लोगोफोर गिबियावनो जों बारा गोबाव खालामा दा नैबेनो लोगोफोर नटिसाहाय बेवहाय बारा मोजां क्लियारहाय नोंथांमोना नुवाबो जानो हागौ बेवहाय मोजाङै साफायनायाहाय सिनायाखै दे लोगोफोर दा बेनि जोंहा डकुमेन्ट्स भेरिफिकेसन एलपिनियाहाय जोंहा जानो थांगासिनो दं दे लोगोफोर माला जागोन आं बेखौ नोंथांमोननो गिबियावनो खिन्थाहरखानोसै दे लोगोफोर 17 थारिखनिफ्राय जागोन बे लोगोफोर जानुवारि मासनिनो बेनिफ्राय 20 थारिखसिम जागोन दे लोगोफोर बे डकुमेन्ट्स भेरिफिकेसनाहाय बेनिफ्राय बेवहाय जोंहा नैबावहाय नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुदों जानांगौ लोगोफोर नै 4 केन्डिडेट्स आन्डार बिटिसिनि आन्डाराव थानाय बिटिसिनि सिङाव गोलैनाय एरियानि बेनिखौल' आं नोंथांमोननो खिन्थाहरग्रोनि सिगाङावहाय दा बिटिसिनि सिङाव थानाय केन्डिडेट्सफोरनि नोंथांमोननि एलपि लेभेलनि एसिस्टेन्ट टिचारनि टेटनि नोंथांमोननि डकुमेन्ट्स भेरिफिकेसनाहाय माला जानो थांगासिनो दं नै डेटखौ नायबानो जाबाय 17 थारिख जागोन बेवहाय जोंहा 17 थारिखआवहाय बेसेबां रेजिस्ट्रेसन नाम्बार दं नोंथांमोना बेखौ नायदोनै बेवहाय एलपि 00003 निफ्राय एलपि 04142 सिम दं दे लोगोफोर 17 थारिखआवहाय जानुवारियावहाय दा नोंथांमोननि बे अनलाइन एप्लाइ खालामनाय प्रसेस समावहाय नोंथांमोना एक्न'लेजमेन्ट स्लिप मोननो हागौमोन बेवहाय नोंथांमोननि रेजिस्ट्रेसन आइडिया थानांगौ जानांगौ नोंथांमोना बेखौहाय लानानै नोंथांमोना बेजों मिलायहोबानो जाबाय रल नाम्बारखौहाय ओमफ्राय बेवहाय नोंथांमोनाहाय रल नाम्बारखौ मिलायहोनानै मोजाङै नायनानै नोंथांमोनाहाय थांबानो जाबाय दे लोगोफोर जाय डेटआव नोंथांमोननियाहाय दङ बेवहाय नोंथांमोना थांथारनांगोन नङाब्ला नोंथांमोना बेवहाय एक्सेप्ट खालामोबा नोंथांमोनाहाय फिउचारावहाय नोंथांमोना बेवहाय कनसिडार थानाय नङा दे लोगोफोर 18 थारिखआव नायदों लोगोफोर 18 थारिखआव 04148 निफ्राय आप टु 08348 बे रेजिस्ट्रेसन नाम्बाराहाय रल नाम्बारा दङ दे लोगोफोर बेनिफ्राय 19 थारिखआव 19 थारिखआव नोंथांमोननि 08352 रल नाम्बारनिफ्राय लानानै 13069 रल नाम्बारसिमाहाय दङ दे लोगोफोर नोंथांमोननि डकुमेन्ट्स भेरिफिकेसनाहाय दा नोंथांमोना माखासे नोंथांमोननि बे जाखिनि दङ मेट्रिक होनायनिफ्राय नोंथांमोना प्रोफेसनेल लेभेलसिम नोंथांमोना लानानै सार्टिफिकेटखौहाय अरिजिनेलखौहाय लानानै थांनांगोन दे लोगोफोर डकुमेन्ट्स भेरिफिकेसनावहाय दानिया फैदो लोगोफोर जोंहा आउटसाइड बिटिसि बेवहाय आंनि बिटिसिनि बाहेरायाव थानाय केन्डिडेट्सफोरनि ल' गोलैगोन बेवहाय लोगोफोर दै आंनासो होननाया जालायलाङासै लोगोफोर थाबथा थुबथा जालायलांजोब्बायसो दा बेवहाय बिटिसिनि बाहेरायाव थानायनि डकुमेन्ट्स भेरिफिकेसना माला जागोन नैबाव नायदो अनलि बेवहाय 20 थारिखआवल' होदों लोगोफोर जानुवारि मासनि ओमफ्राय नै 00018 निफ्राय आप टु 13053 बे रल नाम्बारसिमाहाय दङ दे लोगोफोर बिटिसिनि आउटआव थानाय बिटिसिनि बाहेरायाव गोलैनाय एरियानि केन्डिडेट्सफोरनि डकुमेन्ट्स भेरिफिकेसना बेवहाय दं दे लोगोफोर लिरना होखाबाय दा बेवहाय माखासे गाइडलाइन्सफोर होनानै दोननाय बेवहाय नोंथांमोना बेखौहाय मोजाङै नाय बेवहाय नै एनबिफोर होनानै दोनदों बेवहाय दा जोंहा प्रिभियास बोसोर थांनाय बोसोरावहाय जोंहा गोजाम सरकारनि समावहाय जोंहा बे डकुमेन्ट्स भेरिफिकेसनाहाय लोगोफोर क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजावहाय जादोंमोन दे लोगोफोर 10 थारिखनिफ्राय लानानै 21 थारिख जुलाइनि गेजेरावहाय जादोंमोन दे लोगोफोर दा बेवहाय जायफोराहाय एबसेन्स जादोंमोन केन्डिडेट्सफोराहाय बेवहाय नोंथांमोनाहाय
नैबे दानि गोदान सरकाराव जाफैनाय नैबे बोसोरावहाय 2026 बोसोरावहाय नोंथांमोनाहाय बेवहाय जेबो कनसिडार गैया लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना एग्जामखौहाय खालामनो नाङामोन लोगोफोर दा जायफ्रा एबसेन्ट जाबाय नोंथांमोनाहाय बेवहाय गैला आरोखि लोगोफोर नोंथांमोनाहाय बेवहाय चान्स मोनब्ला जेबो नोंथांमोना कनसिडार गैया लोगोफोर दा बेनो लोगोफोर दा आसा खालामनो हायो लोगोफोर नैबे जोंहा UP लेभेलनि बे टेट आनजादनि जोंहा एसिस्टेन्ट टिचारनि बे डकुमेन्टस भेरिफिकेसनाहाय जोबखाङोब्ला नोंथांमोना 20 तारिखनि उनाव जानुवारि मास जोबनायथिंजाय नोंथांमोना जानुवारिनि लास्ट उइकथिंजाय नोंथांमोनाहाय UP लेभेलनिखौबो UP टिचार्स लेभेलनिखौबो नोंथांमोनाहाय मोननो हागौ लोगोफोर डकुमेन्टस भेरिफिकेसन खालामनायखौहाय दा टाइमाहाय आं खिन्थाहरनो बावदों नोंथांमोननि टाइमाहाय 10टायावनो जागोन लोगोफोर 10टानिफ्राय स्टार्टिं जागायगोन लोगोफोर 10टानिफ्राय लागोन जाहैबाय डकुमेन्टस भेरिफिकेसन खालामगोन दा जायगाया जाहैबाय लोगोफोर नै बड'लेण्ड स्टाफ कलेज क'क्राझाराव जागोन लोगोफोर बड'लेण्ड स्टाफ कलेज क'क्राझार नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय नङाबा स्क्रिनशट मारिनानै लाबानो जाबाय लोगोफोर गोसोआव थायाब्ला दा 17 तारिखनिफ्राय 20 तारिख जानुवारिसिम जागोन लोगोफोर दा नोंथांमोना 10 तारिखआव जायोब्ला 10 तारिखसो नेलांबाय लोगोफोर सरि 10टायाव जायोब्ला टाइमिंआहाय नोंथांमोनाहाय 8टा 8:30आवहाय ओंखारलांबानो जाबाय लोगोफोर आरो गोजाननिफ्राय नोंथांमोना एसे फुङावनो थांनांगोन लोगोफोर मानो होनब्ला बेवहाय गोबां केन्डिडेट्सफोर थायो नालाय लोगोफोर दा बेवहाय नोंथांमोनाहाय लाइन जानांगौ नालाय लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना थाबै थाङोब्लासो थाब नोंथांमोना डकुमेन्टस भेरिफिकेसनखौ खालामजानो मोनगोन लोगोफोर दा बेनो लोगोफोर दिनै लेटेस्ट आपडेट्सआय नोंथांमोना भिडिअखौ नायनायजों लोगोसे हाजासे लोगोफोरनो शेयार खालामना होदो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनायजों लोगोसे लोगोफोरनो शेयार खालामगोन आरो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांलायगोन स' लोगोफोर बिदिब्ला आं दिनै भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं सि इउ एगेन बाय एन्ड टेक केयार लाभ इउ अल